हाग्रानि मैदेरनि गाग्लोबनायाव फिन मोनसे खहागोनां जाथाय दुम्बासार गामियाव हाग्रानि मैदेर गाग्लोबनायजों एसटी जसेफ सावथालि चार्चनि गोबां खहा मख'नो गोनांदि रायमना माहारियारि हाग्रामाखौ फोसावखांनायनि उनाव हाग्रा जिङाव थानाय माखासे गोबां गामिफोराव मैदेर मुफुर मोसा मैथेन बायदि बायदि जिब जुनार ओंखारबाय थानायखौ थारैनो नुनो मोनबोगासिनो दं। दिनैबो थांनाय हरनि 12 बाजिसोआव दुम्बासार गामियाव मासे हाग्रानि मैदेरा फैनानै गामिनि रायजो राजाफोरखौ उन्दुनो हायै हालाय हाफाय खालामनायजों लोगोसेनो एसटी जसेफ सावथालि चार्चनि आलासि जिरायसालि न'नि खिरखि गिर्जा न'नि दरजा खिरखि आरो वालफोरखौ गाफाय गासै खालामनानै गोबां खहा खालामना गालाङो। दा खहा जानांनाय दुखुथिया सुबुंफोरा हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीनिसिम खौरांगिरिनि गेजेरजों अनसुंथाइ बिहरदों। बे हरखाबै मैदेर गाग्लोबनायजों रायमना गल्डेन लांगुर इक'टुरिज्म ससाइटिनि जयेन्ट सेक्रेटारि प्रबेशर बसुमतारी लोगोसे गिर्जानि पालक जसमिन नार्जारिया खौरांगिरिनि सिगाङाव मा बुंखो फै जों आबुङै मिथिना लानो। नेशनेल पार्कजों नांजाबनाय दुम्बाजार गामियाव जोङो बिसेस सरेल पारिसनि सिङाव थानाय सेन्ट जोसेफ कैथलिक चार्चनि जे कम्पाउन्डआव थांनाय हरनि 12:30 बायदियाव जे मासे मैदेरा फैनानै बे गिर्जानि जे दरजा खोरखि लोगोसे रेस्ट हाउसनि दरजा खोरखि आरो सिङाव जे माइरं दैरंफोर दंमोन बेखौहाय जालांनाय आरो गोबां जे नस्थ' खालामनायखौ जोङो बेयाव जों मिथिनो मोन्दों आरो लोगोसे बे गिर्जानि खाथियाव थानाय जे न'खरफ्राबो हरसे बिसोरो उन्दुनो मोनाखै बे मैदेरखौ होखारहरनायाव। दा बिनि थाखायनो दिनै बे मण्डलिनि सेन्ट जोसेफ कैथलिक चार्चनि जे मण्डलिया जोंनि हाग्रा बिफाननि जे अनारेबल EM बिथां सारखौ गंग्लायै खावलायहरदों जाहाथे बेफोरबायदि जे माखासे क्षतिपूरण जानायनि थाखाय एसेब्लाबो मोनसे फाइनान्सियेल एसिस्टेन्स जे थाबैनो बे मण्डलियाव दैथायहरगोन होननानै गंग्लाय खावलायहरदों। दा जोङो मिथिनो मोन्दों जे रायमना नेशनेल पार्कनि खाथियाव थानाय जे गामिफोराव थांनाय समफोरनिफ्रायनो जोङो बिदिनो मुफुर एबा हाग्रानि मैथें आरो मैदेरनि जे उपद्रब खालामनायखौ जों नुबाय थादों खोनाबाय थादों। बिनि गुबै जाहोनानो जागोन जे बिसोरनि जे थानाय नेचारेल हेबिटेटआ जानो हागौ बिसोरो एसेब्लाबो डिस्टार्ब जाबाय। बेनिखायनो जों हाग्रा बिफानखौ जोङो खावलायगोन एबा गभर्नमेन्टनिसिम जों खावलायगोन जाहाथे बेफोरबायदिनिफ्राय संरैखाथि होनायजों लोगोसे जाहाथे बेफोरनिफ्राय जे गामि ओनसोलफोरनि जे आबादफोर एबा न' बांफ्रा बेफोरबायदि नस्थ' खालामजानायनिफ्राय गोजानाव जेन' थानो हायो। गोजोन्थों। गिर्जानिनो फालक प्रेसिडेन्ट आरो दिनै जोङो बेवहाय गिर्जारिफोरजों ज' जानानै जोङो दङ आरो जोंनि बे गिर्जानि खथिनाथि बेफोरखौ जोङो नायदों बेसेबां खहा जादों। दा बेफोरनि थाखाय बावैसो सिगां जोंनि मानगोनां जे साराबो बुंलांबाय आरो बेजोंनो लोगोसे जोंबो गिर्जानि जानानै बयबो बिथां मानगोनां जोंनि हाग्रा बिफा जाय फरेस्ट मिनिस्टारनिसिम जों गुरैयै खावलायबाय। खावलायनायजों लोगोसे जोङो आसा खालामबाय जोंनिसिम बे गासै क्षतिपूरणखौहाय बिथाङा पूरन खालामनानै हरगोन होननानै जों थाबैनो आसा खालामनाय जाबाय। गोजोन्थों। नोंथाङा सरखारि साख्रि नागिरदोंना? नोंथांनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एडुकेट पइन्ट, जेराव नोंथाङा सोलोंथाइ लानायनि गेजेरजों सरखारि साख्रिनि गुबुन गुबुन रोखोमनि गोब्राब आनजादफोरखौ उथ्रिसारनो हागोन आरो गावनि आथिङाव गसंथानो हागोन। बे एडुकेट पइन्टआव नोंथांमोना SSC, बैंक PO, बैंक क्लार्क, बैंक SO, UPSC, FSC, डिफेन्स, रेलवे, स्टेट, इन्सुरेन्स, AAO, ADO, एसिस्टेन्टजों लोगोसे स्टेट लेभेल जब आरो माखासे सरखारि साख्रिनि आनजादाव गोनांथि जानाय आयदाफोराव सोलोंथाइ लानो हागोन। मख'नो गोनांदि बे सोलोंसालियाव साख्रिनिल' नङा, बेयाव MBA आरो सैनिक स्कुल बायदियाव एडमिशननि थाखाय एन्ट्रेन्स होनो थाखायबो सोलोंथाइ लानो हागोन। बे सोलोंसालियाव गाहाम थाखो खथानि सुबिदा दं आरो सम मथे नोंथांनि सोलोंथाइखौ बे सोलोंसालियाव होनाय जागोन। बेखौबो मिथिनांगोन दि बे एडुकेट पइन्टआव सोलोंथाइ लानानै बावैसो 2021-22 इं मायथाइनि SSC GDनि आनजादाव गासै 11 सा सोलोंसाफोरा उथ्रिसारनो हादों। बारा नङा, गासै 15,000 रांजोंनो नोंथाङा बे सोलोंसालियाव 6 दानसिम सोलोंथाइखौ लानो हागोन। बे सोलोंसालिया क'क्राझार, बरपेटा र'ड, गलपारा आरो बङाइगावआवबो दं। क'क्राझाराव सोलोंथाइ लानो गोसो गुदुं जानाय सुबुंफोरा 7002026133
9101 536360 70020261133 91015363660